अनबाय आं दिनै नोंनाव सोंदों आब' नों मानि थाखाय इसिग्राब दुखुजों बोदोरजों नों गाबखो आरो दिनै नों मा जानो मानि थाखाय नों गावखौ सुइसाइड खालामनो सानदोंमोन नों एसे बुंगोन दे बुं नों मानि थाखाय गावखौ बुथारनो लानो नागिरामोन फिसाफोरजों मालाबा फिसाफोरखौ बुंनायाव सैज्य हायो आङो सानसेखालि आं फासबो नांफ्रांबाय खेबसे न'आव फासि नांफ्रामबाय नों आरो गोबां मालाबा थावरिनो हाया आं थैनो गोसो जायो खानो गोसो जायो बे गासैबो आंखौ बादुवा जिउआनो फोरोङा होननानै आं दुखु मोनदों नोंनि फिसाफ्रा साबसे दं सयजन दं गासैबो सयजन नोङो मानि थाखाय फिसाफोरजों रायजानाय ना फिसाइजों ना गावनि न'खरनि थाखा फैसाजों ना मा खारननि थाखाय नों गावखौ फासि नांनो नागिरा देनाय बुं मालाबा मालाबा मोजां फोरोंनायाव थानो हायो फिसाफ्रा उल्था उल्था बुंला रायजानायाव आं थानो हायो आं बेबायदि खालामना लानो गोसो जायो नाथाय फिसाफ्रा मालाबा मालाबा अख्रा खोथा बुंसिबो लाया बेनिखायनो आं दुखु मोननानै मालाबा समावहाय बे फिसाफोरजों खांलाबा आंनि खांनायखौ अननायखौ बुजिखाया होननानै आं थैनो गोसो जायो इसोरजों लोगोसे जिउआव नोङो नांथाबदो गासैखौ सहायनायनि सोलायै सैनो थाखाय जोङो जिउआव आगान सुरदों आं दहाय सहायनायनि सोमोन्दै खोन्थादों मानोना जों सहायनो आरो सैनो हायैयावनो गावखौ बुथारनो नागिरो सहायनो हायैयावनो जोङो धोरोमखौ नागारो सहायनो हायैयावनो जोङो दानलाय सुलाय जायो बेफोर गासैनि सोमोन्दै आं नोंसोरनो बोसोन खानो दिनै नोङो सहायसुलि जादो सेन्ट मनिका बादि जादो नोङो गोथार मनिका बादि सहायसुलि बिमा जा थानो हायो फिसाफोरखौबो आंबो मालाबा मालाबा रायफ्राङो मालाबा होखारफ्रांनायबो जालायलाङो दे आं इसोरनि मोनैनि थाखाय बिसै नाजारे जिसु नोङो बेखौ सोनो गोथार जो आलेरि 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 जी जा जी जा जी जा जी जा जी जा जी जा दे नों मानि थाखाय गावखौ बुथारना लानो सानदोंमोन आं बे आंनि बे मेगन गाज्रि जानायनि थाखाय आंनि मेगना गाज्रि जादोंमोन बाव आंनि फिसाया डाक्टारनाव लाङा जादों आं गावनि हासुनानै थैनो गोसो जायोमोन जेब्लायबो आं थैनो गोसो जायो जेब्लायबो आं खना खना थानानै गाबोमोन आंखौ डाक्टारनाव थाबलाङि समाव नों बेसे खनसे जाखो नोङो गावखौ बुथारना लानो साननाया आं मास मोनसे बायदि जादों मास मोनसे बायदि जादों आं बिदि आं गावनि जिउखौ फोजोबना लानो नागिरनाया आं गावनि नों मा फासि नांनो सानदोंमोन नामा फासि नाङा जाना आं दाबाफोरजोंनो आं गावनि गोदोनाफोरखौ हास'ना लानो गोसो जायोमोन गावनि गोदोनाखौ नों हास'ना लानो सानदोंमोन दाबो सानदों नामा नोंलाय दा सानाखै आं दिनैनिफ्राय नों मा गावखौ बे जिउखौ नों मा सानो गावनि गोदोनाखौ नों हास'बावनो लाबावगोन सानगोन नामा सानला दिनैनिफ्रायनो गोदान जिउ दानो गासैखौबो सहायदो सैदो बेनिखायनो आं गुरै खावलायो अननानै नोंनि आथिङाव दानाबो आङो बुङो अननानै नों गावखौ बेबायदि अन्थाव बाथाव नों बे गोदोनाखौ दा हास' जिसुआ गोबां गाबगोन नों गावनि अन्थाव बाथाव जिउखौ मानो गोदोना हास'नानै लानो सानदों मेगना नुवामोन ना एसेबो दाबो नों मेगन नुला मेगना दाख्लै अपारेसन खालामबाय थाइसे मेगन नुयैखाय नों गोदोनाखौ हास'ना लानो सानबायमोन जेबो नुवा आं बे बुहुमखौ नुनो मोनला आं खानि जाबाय आं मानो थांना थाबावनो होननानै गावनि गोदोनाखौ हास'नो आं फासि नांनोबो गोसो आं मुलि लानोबो गोसो आं गोदोनाखौनो हास'ना लानो गोसोमोन बे मानसि बुथारनाय गेदेर पाप नों बिदि दा मावसै इसोरा नोंखौ अनगोन आंनि फोरबो जेरै गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन गोजौ सिन्थानि बोलो बेनि आलेरि आलेरि आलि लाइ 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 ना जेरै जिसिनि मुङै आमेन फोरबो जेरै नों खानाफोरखौ नुहोदों लेंग्राफोरखौ थायदों गोथैफोरनो जिउ फिनदों नों मावनो हायो मोनसेबो बिसय गैया बेनि थायैनि मेगनाव नों थानानै बेखौ गुनु खालामदो ना जेरै जिसिनि मुङै आमेन बुथारलायदोंमोन आङो बोराय बुरै जालायनानै गोबां बेबायदिनो थैनो गोसो जायो ओमफ्राय आङो बोराय बुरै जालायबाय बोराय बुरि जालायनायाव बिदिनो थैनो गोसो जाबाय ओमफ्राय आङो थैनो गोसो जानायाव आर'नाइ गोजा मा जानानै थैनो नागिरदोंमोन बिदिनो हारसिङै बायदिसिना साननानै थैनो गोसो जादों आङो ओमफ्राय आर'नाइ गोजा दिन्थिदों आङो फासि नाङोहाय फासि नांनो नागिरदोंमोन दाबो नों सानो नामा दाबो सम सम साननो आङो गोबां बुहुमाव बेबायदि गावखौ जुदासासो फासिनानै थैदों जोंसो जुदास नोंथ' जुदास नङा नों इसोरनि फिसा सासे इसोरनि फिसा अनजालि बेनिखायनो नों गावनि जिउखौ नों फासिनांनो दासान नोंखौ इसोरा जेब्लाबो लाखिथों गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आलेरिया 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 गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोला बिनि सायाव थागोन ना जेरै जिसिनो मै आमोन फंबायफोरबायदि साननानै गोमालाय जाय जालायाखै अब्लाबो अननायखौ हो
गोबालायनायनि उनावहाय नोंसोरो आरोबाव गसंना थाफिन आं बे समाव बिनाय जागोन सैतानि फाखोराव जों मालाबा मिथिनाबो फाखो नोंनि नै बेसेन गोनां जिउफोरखौ जों बुथारनानै लानो नागिरो नोंनि खाथियाव दिनै गसंनानै जाय दुखुथिया बिदा फंबायफ्रा आखाइ खबथानानै अन्थ' बाथाव नोंनियाव आर'ज खालामनो फोरबो बिसोर साफ्रोमनि सायाव नोंनि गोथार जिउखौ हरनानै फोरबो बिसोरखौ नोङो मोजां लामाजों दैनो सहायनानै सैनो हानाय बिसोरनो बोलो हो फोरबो बिसोरखौ अनखांफिन बिसोरखौ नोंनि जिउजों सुफुंनानै आं मानि थाखाय फोरबो नोंखौ दुखु होखो आं मानो नोंनि होनाय दाम गोसा जिउखौ आं मानो सुइसाइड खालामनानै बुथारनो लानो नागिरखो आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो फोरबो गावनि फिसायफोरजों गावनि बिसिफोरजों गावनि बिमा बिफाजों एबा खाथिनि मानसिजों एबा सोरजोंबा दुखु होजानानै आङो गावखौ बुथारनानै लानो सानदोंमोन आंखौ निमाहा होदो फोरबो आंखौ निमाहा होदो गोसोखां नोंसोरनि निमाहा बि फोरबोआ दानो नोंखौ दांगोन नाहरनानै नोंसोरखौ जिसु krusni saya alaiba नोंसोरो गावनि गोरबोजों फोरबोखौ नोङो गोरबोनि अननायजों जिसुनो होनानै गाबै गाबै नोंसोरो आखाइ खबजानानै माहा बिबाय था नोंनि गोथार थैजों बिसोरखौ नोङो सुस्रांगोरनानै बे दुखुथि गासैखौबो नोङो अनखांनानै नोंनि गोथार बोहैनाय थैजों बिसोरनि गासै दाय आरो पापखौ नों सुस्रांगोरनानै फोरबो नोङो बिसोरखौ बोजबदो बिसोरनि दुखुफोरखौ नों मिथिगौ फोरबो बिसोरनि जेंनाफोरखौ नों मिथिगौ बिसोरनि गाबनाय दुखुखौ नों मिथिगौ फोरबो नों अनखांदो बे दुखुथि गासैबो नोंनि खाथियाव आखाइ खबजोनानै अन्थाव बाथाव आखाइ खबजोना दिनै नोंनाव बिगासिनो